सिमां नुनाय आरो गिदिर सिमां नुनाय बे मोननैनि गेजेराव फाराग दं। गिदिर सिमां नुनाय आरो गिदिर सिमांखौ मावफुंनाय बे मोननैनि गेजेरावबो फाराग दं। जायफोरा बेफोरबायदि आंनो बेखौ नांथारगौआनो नाथाय मोनाब्लाबो अरजाया आरो जायफोरा बैफोरबायदि आंनो बेखौ नांथारगौआनो जायखि जाया हालोदावबो नांथारगौआनो बैसोरनि गेजेरावबो फाराग दं। जुदि नों बै खामानिखौ मावा जाय खामानिया नोंनि सिमांनि थाखाय गोनांथार अब्ला नोंनि सिमाङा सिमां नङा, नोंनि सिमाङा लुबैनायल'। बे मुलुगाव ओरैबायदि सासेबो सुबुं गैया जायनाव लुबैनाय गैया। 80% सुबुङा गावनि सिमांखौ मोनथिया, गावनि थांखिखौ सिनाया। दावबायनांगौ, दावबायबाय थादों। सोरबाथ' गाव बबे लामाजों थांदों आरो इयुनाव मा मावगोन बेखौबो सानथ'वाखै, बेखौबो मोनथिया। बेनिखायनो 100% आव 10% सुबुङाल' साक्सेस जानो हादों आरो 10% सुबुङा हाइलि साक्सेस जानो हादों। बाखि 80% सुबुङा सिमां नागिरग्रा होंगो दोंगो हालाय हाफाय जानांदों। नोंनि स्ट्रागलनि गिदिर प्रब्लेमफोराव जोबोर गिदिर अपरचुनिटि हाबनानै दं। जाय बै अपरचुनिटिखौ नुहुरबाय बे प्रब्लेमनि जेखौ बिसिनानै ओंखारलांबाय आरो जाय नुवाखै बे प्रब्लेमनि जेयावनो नांथानानै थाबाय। जों गासिबो सिमांनि मुलुगाव थांनानै थायो, जों गासिबो गिदिर सिमां नुयो। जों सिमांनिफ्राय सिरि मोनखांनांगोन। मेगनखौ बेखेव आरो बे मुलुगखौ नाय। सोर मा खालामदों आरो सोर मा जादों आरो सोर मा मावदों। आं नोंखौ बैसोर बायदि मावनो होआखै, आं नोंखौ बैसोर बायदि जानो होआखै। बैसोरनिख्रुइ नों आलादा जा, नों गावखौ आलादा सिनायथि हो। गोबां सुबुङानो जेननायखौ गियो। जेननायखौ गियोब्ला नों फिल्डआव ओंखारनो नाङा। मानोना खेलाखौ जेननो थाखाय नङा, देरहानो थाखायसो गेलेनाय जायो। नों फिसा खामानि मोनोब्लाबो माव। मानोना आब्राहम लिंकनआ उन्दैयाव जुथा सुथाबदोंमोन, धीरुभाई आम्बानीआ पेट्रल पाम्पआव खामानि मावदोंमोन। बे मिथिंगानिनो नेमखा, रावबो खेबसेनो गिदिर जानो हाया। फिसानिफ्रायसो लासै गिदिर जायो। नंखाय सानदोंब्ला नों एग्जाम्पोल हिसाबै बिफांखौनो नाय। भगवद गीतायाव लिरनाय दं, रागाया नोंनि सुथुर, बानाया नोंनि सुथुर। जेब्ला केरियारनि बाथ्रा फैगोन अब्ला इग'आ नोंनि बयनिख्रुइ देरसिन सुथुर। नोंनि इग'निफ्राय इखौ बोखारनानै ग खालामनानै ला। सिखां, खार, होसो। दा जिराय जेब्लासिम नों नोंनि थांखिसिम सहैया। बे भिडिअनिफ्राय नोंथाङा जुदि माबा मोनसे फिसाबाबो गियान सोलोंनो हादोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां। आरो जुदि बे भिडिअखौ नोंथाङा एसेबो इन्टारेस्ट मोनाखैब्ला भिडिअखौ डिसलाइक मारिनानै थां। आंनि फैनो गोनां भिडिअफोराव आरो नोंथांखौ फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।